गुड मर्निं लोगोफोर, बरायबाय नोंथां बयखौबो आरो बे गोदान भिडिअ। आसा खालामो नोंथांमोन बयबो मोजाङैनो दं। आंबो मोजाङैनो दं, नाथाय एसे गगा मोनदों आरोना। दा फुंनि ओंखाम जाखांबाय, लामायाव एसे ओंखारदों आरोना। ख्रिस्टमासनि लामायाव एसे माबा खालामबाय आरोना, जोंनियाबो सेंग्रा सिख्लाफ्रा ओरै गामिखौ। भिडिअखौ नायलांबाय थादों नोंथांमोना ना। दिनैनि ब्लग भिडिअ बोरै जालाङो नोंथांमोना नायलांबानो नुलांबाय थागोन आरोना। नायलांबाय थादों लोगोफोर। तुलसि बिहामजोफ्रा फुंनिफ्रायनो नै खुरैयाव साहा लाग' साहा लोंथिंग' नै। लोङाखै माथो। लोंखांबायानदां हनै बिसोरो साला। गावगाया खाम जाना हायदों। नै। गावगाया। नै बे सासेयाथ' हाबसो थिसिदों, आयु आंखौ लाबायसो होननानै नै। गावा खाम जाना। खुरैयाव साहा लाग' लोंथिंग' फुङावनो। जोंलाय आरो ओंखाम जाखांलायबायसो। आं सिख'दों हाजोआव थांनायानो। मैला मानसि मोजां ना मैला मानसि। ग्रोब ग्रोब दर दर नाफैना उन्दुना नुवाखै मबाइलाव नालाय। मोनलायलायबाय हनै। थैजाबायदां। गोसोम। बख'नाङा, बख'ना होनाङा। सादों मायबा। आरजिलिना हाखराव गोदोर मोनदों। नों मा खालामदों? फोनदों। बिराद सादों खेब खेब। बेलेगाव सायाखै? मा बेलेगावल' सानो आरो जे हाथायदों बेयावल' सागोन। एरख'नोसै दायो। आदै। ए गुगाबोखाबाय। गबोबाय। बेलेग अरनायाल'सो दोंसै ना। मा अरनायाल'सो दोंसै आरोलै, हाथायाल'सो थाखायो दा अरनायानो। सिखा थारलाहाय बेलै। सिखा आथिङा बाथाबना बियो हाथायाल'सो दायो, थैखाबाय बियो। ओमफ्राय बे थैसिगोन दायो। आयदै आयदै, हाथाइखौ दर दिन्दो। ओरैहाय ओरै साजोबनाय। खोनाबाय? आखायानो। दिन्दो खोरो। रलै मा दिननो बेखौ दिनबावगोन आं नुनानै। बोखारबा बोखारसा खनसे लांनो खायाव हो। खांना बोखांदोब्रा। बोखाबाय। ओइलायहाय मारबाय दा आखायाव। आदै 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 आदै। दालाय आंनि खामानिखौ मिथियाखै नों सानायखौ खामानियाव आमा साबाय माहाथो खोरो। माबाहा। थैजाबायमोन जेथा आंखौ। गैला बेलेगाव। गैला। होलाय होलाय नायनो। गैलालै, माहा बोरलाना नायसिदों। दोङोदां। गैया नै गैया, थाबाला गम मोनखायो। सायोना। खेबखौ मोनखायो थाबाला। नै नारजिलिना नाहा ना बायदों मासे लागै नै सेरसे जाबाय नै नारजिलिना। आरो बेला बिमाहा खुथियाव बेरे जादोंनो होनो, खुथियानो फारसे गिदिर जालायखादों। दा बिथिं जिगाब लांग्राफोरा हनै जिगाब थिखांगासिनो। बोथोराबो डेन्जार। itu mas bepari ya korporasi mas tuh Sirajuli Sirajulino। बेनोसै अखासो दोमैदों आरोना, बोथोराबो नै नै जोमायानो बारा गैबांथारा, दोमैलुलु। नायलाय नायलाय मोस्रोमा माबायदि ओंखारदों नै। ओइ खारजोब्बाय हनै। डेन्जार नै मोस्रोमा माबायदि मोस्रोम ओंखारदों नायलाय। माथो माथो खालामजोबखोरा ओइ सिबग्राया माहाथो। नै मोस्रोम सिबग्राया जाहा। मोस्रोमा डेन्जार। आंनियावसो बाजोब्बाय। नायलाय बेसेबां गाखैखो। मोस्रोम सिबग्रायानो जाहा। उफाय गैयालै औवानि गोजाना न'आनो बेनिखायनो मोसौसो ओंखारसोयो। गैलालै एम्फौ फुथारनो हाला खायसेखौ होनबा। दुखिया नालाय ओंखायनो न'बो बनायनो हाया। बे खामानि थैनायाबा। न'सोनो जासै न'आनो। मोस्रोम गाथारग्राया हनै। आंनियावसो बाजोबलाय लांबाय दा। ओइ थिसुबर दाउ जाथों। दाउ जागोन ना जाया बेखौ? मा सिबगोन नोंलाय? नै मोस्रोम सिबग्राखौ मोजां नायना ला सोरहाबा मोस्रोम ओंखारबोला लिंहर सिबनो गाथारनो। बिराद सेख्ला सिबो जोंहा हिनजावफोरा। जि सेख्ला सिबसोयो जोंहा इउटुबारा। होद दुगैनोसै आंहा। नै दा गोजां बोथोरखाय जथुम लायबाय अर सुनानै नै पार्टिया मिटिंआव जथुम लायबाय नै मा नै गोजांदोंना गरम मोनदों नोंलाय? ए अर सायदोंलै अर गयबो दोङो नै गय गयखौसो जाखायो आं फाथै गैयाबालाय लाबोदो जानोसै। नैलाय मा होनदों मा बुंनायमोन? सफैनांगौ जादों सफै सफै। औ मोनाबायलै लोगोफोर उन्दुदो गासिबो भिडिअखौ दोनथ'नोसै। सोरबा गोदान नायदोंबा साबसक्राइब खालामना होदो आरो दे दिनैसो गय जानांगौ रायलायनो जाला गय जाबा गया बिराद गोरा दे दोनबाय। गोब्राब।